नों आं बुंनायखौ गाज्रि मोनदों नङासै जुलि आं नोंखौ ओरैनोसो जंखायदों आं नोंखौ मुगैयाथ' नोंखौ मुगैनाय मोनब्ला आं गन्थं हमथेगौमोन खुगा मुथेगौमोन मोख्रा बायदि फुरखौ दाख्लाबनै दाय खालामदों फाग्लाखौ मा रागाब्रा एसे खामानि एरनायनि आंबो नोंनिनो गोरबो मन्दिराव दङब्ला माबाफोर खोथा सिरियै दाथासै नोङो बुंदो ना आंनो अरसे आंथ' गोसोआव दङना नोंहा अनजालि सना माबोरैथो नों आंखौ मोजां मोनबोआ मेगनसो मेगनजों नाजायोमोन फोरमायनो गोसोनि राव अनजालि नोंनो गोसोनोसो गोसोजों नाजायोमोन फोरमायनो गोरबोनि राव अनजालु नोंनो हे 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 आहा हा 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 তুমি কেরা হেডেই তো হইস করছি সকলটা দেখা নাই নিকে ওই কেরা নিকে এ তেরি তুমি কেরা না खुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायाव गोसो गोरबोनि राव रायज्लायनाय बै समाव दाबो रिंखाङो आथिखालनि सेंग्राफोरा हिनजावखौ लानो गिबाय बिनिखायनो आं नोंखौ आंखौनो लादो बुंबाय नङा माथो दा जानला मानला बुंलाथारो बियो आथिखालनि नैया गै मोदोमफ्रु जाहा मालाय बिखा ख्लाब ख्लाब मोनलायलायनाय फोरमायगोन गोसो थोयो होननानै बुं बुं बुङा मानो मिजिं सुला मेगन हायनै मानो सिनाया रावखौबो नोंनि अनगा थैस' थांस' आंनि जिउनि जानाय फाग्ला बादि उसाव बादाव हास्थायबायोमोन सेराव फाग्लि बादि गोदाव सोराव लेंग्रा दावदै दंना लेंग्रा दावदै लेंग्रा दावदै गैयालाय मोजां दावदै दं दावदैयाखै लेंग्रा लेंग्रि थायो आयु फाग्ला हा मालाथो फैलायखो नोंलाय नै दानि बावसो फैदों माबा बे एलार्जिसो इसोरनाव नोंखौ बिबाय सनानि संसार सानैजों सुजुलांनो आंबोसो नोंखौ सायख'बाय गोरबोआव नोंखौ बज'बाय नोंजों जुलि लानो सिमां
आं नोंखौ मुगैयाथ' नोंखौ मुगैनाय मोनब्ला आं गन्थं हमथेगौमोन खुगा मुथेगौमोन मोख्रा बायदि फुरखौ दाख्लाबनै दाय खालामदों फाग्लाखौ मा रागाब्रा एसे खामानि एरनायनि आंबो मोसानाया बिदि नाय आं मोसानायखौ दामनानै हो गिटारा